बसुमतारी लोगोसे बर' बिथांखौबो गिबियावनो खावलायबाय बे समनिफ्राय फरायनो सानदों खाग्राबारि दखानदारि बर' फरायसा दिनै गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि मुङै नैबे खाग्राबारि हालामाव अल इन्डिया लेभेलाव भलिबल कम्पिटिशन होयो देग्लाय 27थि बोसोर जाबाय आरो बे 27थि बोसोर अल इन्डिया भलिबल कम्पिटिशना दिनैनिफ्राय जागायदों बेहाय जोङो अल इन्डिया लेभेलनि गुबुन गुबुन टीमखौ जोङो लेंहरदों गुजरातनिबो दङ दिल्लीनि दङ जों झारखन्डनि दङ बिदिनो आसामनिबो आसाम पुलिस इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो जोंनि लकेलनि भेरगाव डिस्ट्रिक्ट आरो सरभक बेबायदि गासै मोन 8 टीमफ्रा बे गेलेनायाव बाहागो लादों मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि जि आदर्श बिथांनि जि मावनाय बेखौ जों सिबिनो थाखाय आदर्शखौ लाखिनो थाखाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया खौसे जानानै बे गेमखौ होयो आरो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोराव 5 लाखै बे गेमखौ खुंनो थाखाय जोंनो रांखान्थि अनसुंथाइ होयो गाबोन एबा 9 जानुवारि जोङो फाइनाल गेलेनायखौ खुंगोन आरो बेजों लोगोसेनो अन्थाइग्रा बड'सानि 29 बोसोर मुंख्लं सानखौबो जोङो फालिगोन जेराव 500 आर'ज खालामगिरिफ्रा बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय समाव आर'ज खालामगोन जों बिनि थाखाय थियारि खालामदों आरो मोनाबिलि 5 रिंगायाव 21थि बे बुलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल मेटचा जागोन बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बेवहाय बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन आं बे समाव बयखौबो खावलायहरगोन बे ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जाहाथे फैनानै लैहोर लैहोर नायफैयो दिनैबो आरो गाबोनबो अन्थाइग्रा बड'सानि बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बे भलिबल कम्पिटिशना एबा बे भलिबला लोगोसे जोंनि बे जायगाया आसाम लोगोसे भारतआव एसे मुंदांखा जानो हादों होननानै जों बुंनो सानो जों नुबाय बिटिआर ओनसोल बिटिआर सरकाराबो गोबां माने जायफोर नेशनेल आरो इन्टारनेशनेल दायो माने मेडेल देरहानो हादों दा बबाव हयथ' सोरनोबा थालांनो हागौ जों नुदों बेखौ जोङो डिएसअ लेभेलाव आरो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन बिथांमोनखौ जोङो खावलायदों सोरबाफोर थालांदोंब्ला थाबैनो बिथांमोना बेनि फारिलाइखौ दैथायहरनांगौ मानो होननानै बुङोब्ला जोङो जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टआ 3 बोसोर आबुं जानायाव जोङो एबसुनि फाउन्डार सेक्रेटारि कनकेश्वर नार्जारी बिथांनि मुङै जोङो कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड मुङै जोङो 1 लाख रां होनाय जादों बेयाव गोबां गेलेगिरिखौ जोङो होदों नाथाय बिनि गेजेराव सोरबाफोर थालांदोंब्ला बिथांमोननि फारिलाइखौ जाहाथे डिएसअनि गेजेरजों जोंनि सिएसडि लेभेलसिम थाबैनो दैथायहरो बिथांमोननोबो जों होनायनि थाखाय राहा खालामनाय जागोन जों नुबाय भलिबल बादायनो थाखाय जेनेबा मालाबा अखा बोथोरावबो माने इनडोर स्टेडियामनि गोनांथि बेबायदि माबाफोर थादों बेथ' जोबोद गोनांथार बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला माखासे गेमा ग्राउन्डआव जायो अपेन फिल्डआव नाथाय माखासे गेमखौ जोङो इनडोर नङाब्ला जोङो बे गेमफोरखौ खुंनो हाया भलिबलल' नङा गुबुन गुबुन गेमफोरखौ जोङो इनडोर स्टेडियाम नङाब्ला जोङो खुंनायाव बहुद उसुबिदा जायो बा खुंनो हाया दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जिहेतु बिर सिलागांनि मुङै गंसे मिनि स्टेडियाम 5 कोटि रांनि जोङो बानायनो नागिरदों बेयाव जोंहा इनडोर स्टेडियामनि प्रभिजना गैया नाथाय इनडोर स्टेडियामनि प्रभिजनखौबो जोङो थाबैनो लागोन जेराव जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि फैखासिगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों जोंहा अलिम्पिक एस'सिएसन बा स्कुल फेडारेसन बा गुबुन गुबुन बिदि एस'सिएसन दं बा अर्गेनाइजेसन दं रिकगनाइज मोननाय माखासे गेम बे गेमफोरखौ जोंबो बिटिआर ओनसोलाव जौगाहोनो थाखाय बे पलिसिनि गेजेरजों खामानि मावनो जोङो थियारि जादों आरो बे हिसाबै जोंनो इनफ्रास्ट्राक्चारखौ जथेस्थ'खिनि नांगोन दा बेखायनो बे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जोङो बानायनो थाखाय थांखि लानाय जादों जेरै माने आसाम अलिम्पिक एस'सिएसन दं बेबायदिनो बिटिआर अलिम्पिक एस'सिएसननि माने गनायथि लानो थाखाय बेबायदि माबाफोर राहा सोलिदों आसाम अलिम्पिक एस'सिएसन बायदि जोङो बड'लेण्डआव अलिम्पिक एस'सिएसन जोंथ' दानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला अलिम्पिक एस'सिएसना मोनसे सेपारेट स्टेटआवसो होयो दा बेखायनो जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड होननानै जोङो मोनसे अर्गेनाइजेसनखौ दाबाय जेराव गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड होनानै बे अर्गेनाइजेसनखौ सालायनाय जागोन आरो बेवहायनो जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि माखासे पलिसि माखासे मावनो गोनां मावथांखिफोरखौ जों बेवहायनो रनसायदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जों बे गेलेनायफोरखौ जों जौगाहोनो हागोन होननानै जों साननाय जादों मागो दमासि गिबियावनो
गोबावहैबाबो इंराजि बोसोर 2024नि आङो गोजोन आरो हामग्लायनायखौ जासिहरदों आरो मिजिंथिदों बयबो जाहाथे खौसेथियै गाव गावनि न'खर गाव गावनि समाज आरो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव आरो खौसेथि लाखिनायाव जाहाथे बयबो बिफाव लायो रल लायो आं बेखौ खावलायहरगोन आरो जोंहा मागो दमासि एबा भगालि बिहुआ जोंहा बावद्राय सान गैलिया दा बेखायनो मागो दमासिनिबो आं बयनिसिमबो आंनिफ्राय जोंनि 32 नं भेरगाव समस्तिखौ लाफानानै जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा राजखान्थि नङैनि दैदेनगिरि गासैनिसिमबो आङो हामग्लायथि जासियो। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।